दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय आसाम गभर्नमेन्टनि मोनसे स्किमनि लेटेस्ट आपडेट लानानै फैदों। बेनो जाहैबाय आसाम अरुणोदय 2.0। जाय बिथांमोना बे आसाम अरुणोदय 2.0आव एप्लाइ खालामदोंमोन, दा नोंथांमोना रांखौ माला मोननो हागोन जोङो नैबे भिडिअआव नायगोन। आरो नोंथाङा बे राङा हाबदोंना हाबाखै बोरै चेक खालामगोन जोङो नैबे भिडिअआव बेखौबो नायगोन। आरो जायफोर आइजोफोरा सेल्फ हेल्प ग्रुपआव गोदानै नाम थिसनदोंमोन, गोदानै ग्रुप बानायदोंमोन, नोंथांमोना नोंथांनि ग्रुपआव नोंनि नामा दंना गैया बेखौ बोरै चेक खालामनो जोङो बेखौबो नैबे दिनैनि भिडिअआव नायगोन। नोंथांमोना बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल्स डिजिटेल आपडेट मिथिबाय थानो थाखाय आर'नाइ 5G इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आङो बेयाव बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल्स लानानै फैयो। दानिया जोङो नोंथाङा बे अरुणोदय 2.0नि रांखौ माला मोनगोन जों बेखौ नायग्रोदोनि। नोंथाङा बे रांखौ 10 नभेम्बराव नोंथाङा बे रांखौ मोनगोन। जुदि नोंथांनि गासैबो डाटाया सायख'जादोंब्लाथाय नोंथाङा 2.0नि रांखौ 10 नभेम्बराव नोंथाङा मोननो हासिगोन। दानिया नोंथाङा बे फैसाया हाबदोंना हाबाखै बेखौ बोरै चेक खालामनो जोङो बेखौ नायदोनि। जेब्ला फैसाखौ सोगोन गभर्नमेन्टआ नोंथाङा, अब्ला बेखौ नोंनि बे एकाउन्टआव हाबदोंना हाबाखै नायनो थाखाय नोंथाङा गुगोलाव सार्च खालामनांगोन PFMS। नोंथाङा बे PFMSखौ सार्च खालामबानो जाबाय। जों दानिया बेखौ सार्च खालामबाय। दानिया नोंथाङा नैबे गिबिनि पेजखौनो थुबानो जाबाय। जोङो बेयाव थुबाय। दानिया बेयाव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों नाउ इउआर पेमेन्ट। नोंथाङा बेयाव थुबानो जाबाय। नाउ इउआर पेमेन्टआव जोङो थुबाय। बेयाव थुनानै आरो बेबायदि मोनसे पेज गेवबावगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि बेंकनि नामखौ होनांगोन। नोंथाङा अरुणोदयआव जि बेंकखौ होदोंमोन नोंथाङा बेयाव बेंकनि नामखौ होबानो जाबाय। नैबेयाव एकाउन्ट नाम्बारखौ एक्जेक्ट एकाउन्ट नाम्बारखौ होबानो जाबाय। नैबेयाव नोंथाङा आरो खेबसेबाव एकाउन्ट नाम्बारखौ कनफार्म खालामफिननांगोन। आरो नैबे खेबसाखौ नोंथाङा नैबे गाहायनि बक्सआव बहायना होनांगोन। आरो नैबेयाव सेन्ड OTP खालामनांगोन। मबाइल नोंथांनि बेंक एकाउन्टआव नोंथाङा जि मबाइल नाम्बार होदोंमोन बेयाव मोनसे OTP फैनानै नोंथाङा बे OTPखौ बहायना होनाय लोगो लोगोनो नोंथांनि अरुणोदय स्किमाव नोंथांनि बेंकआव फैसाया हाबदोंना हाबाखै नोंथाङा बेयावनो नायनो हागोन। जेब्ला सरकारा अरुणोदयनि फैसाखौ 10 नभेम्बराव सोयो अब्ला नोंथाङा बे प्रसेसखौ थांनानै नोंथांनि एकाउन्टआव फैसाया हाबदोंना हाबाखै नायनो हागोन। दानिया जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनि गोदान ग्रुपनि नामखौ नायनोसै। नोंथाङा बेखौ बोरै चेक खालामनो? नोंथाङा सेल्फ हेल्प ग्रुपनि गोदान लिस्टखौ नायनो थाखाय नोंथाङा नैबे SHG रिपर्टआव थुनानै होनांगोन। नोंथाङा गुगोलाव बेखौ सार्च खालामना होनांगोन। आङो बेखौ थुनोसै। बेखौ थुनाय लोगो लोगोनो नोंथाङा नैबे गिबिनि पेजावनो थुबानो जाबाय। जोङो बेयाव थुबाय। दानिया बेयाव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज गेवगोन। बेयाव गासैबो आसामनि इन्डियानि नैबेयाव गासैबो स्टेटआ थागोन। नोंथाङा बेयाव नोंथांनि स्टेटखौ सिलेक्ट खालामनांगोन। जोङो बेयाव आसामखौ जोङो बेयाव सिलेक्ट खालामगोन। जोङो दानिया आसामखौ सिलेक्ट खालामबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। जोङो बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टखौ जोङो बेयाव सिलेक्ट खालामगोन। जों नैबे चिरां डिस्ट्रिक्टखौ जों बेयाव सिलेक्ट खालामबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि ब्लकखौ सिलेक्ट खालामनांगोन। नोंथाङा मा ब्लकआव गोलैयो जोङो बेयाव मोनसे ब्लकखौ सिलेक्ट खालामबाय। दानिया नोंथाङा बेयाव ग्राम पन्सायतखौ सिलेक्ट खालामनांगोन। नोंथाङा बेयाव नायना लाबानो जाबाय नोंथाङा मा ग्राम पन्सायतआव गोलैयो। ग्राम पन्सायत माने VCDC। जोङो बेयाव मोनसे ग्राम पन्सायतआव जोङो थुबाय। ग्राम पन्सायतआव थुनाय लोगो लोगोनो नोंथाङा बेयाव नोंथांनि भिलेजखौ नुनो मोनगोन। नोंथाङा नोंथांनि बेयाव गामिखौ नागिरनानै नोंथाङा बेयाव मोनसे सिलेक्ट खालामबानो जाबाय। जों बेयाव मोनसे गामिखौ थुबाय। गामियाव थुनाय लोगो लोगोनो नैबेयाव नुनो मोन्दों नोंथांनि गामियाव खैखान ग्रुप दं बेयाव सजाजोब्बाय। नोंथाङा नैबेयाव नोंथांनि ग्रुपआ दंना गैया नोंथाङा बेयाव नागिरना लाबानो जाबाय। नोंथाङा बेबायदि स्टेपखौ फल' खालामनानै जोङो बेयाव मोनसे ग्रुपनि नामाव थुनोसै।
ग्रुपनि नामाव थुनाय लोगो लोगोनो बेयाव ग्रुपनि गासैबो डाटाया ओंखारगोन। ग्रुपआव बेसेबां मेम्बार दं नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों आरो बियो मेम्बार कड नोंथाङा बेयाव नोंनि नामा दंना गैया गोदानै हाबनायफोरा नोंथाङा बेयाव नायनानै लानो हागोन बेबायदि स्टेपखौ फल' खालामनानै। आरो नोंथाङा बेयाव नाम दंब्ला नोंथाङा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय 10,000 रां मोनगोन। नोंथाङा बिजनेस बायदिसिना खामानि मावनानै जानो थाखाय आसाम गभर्नमेन्टआ नोंथांनो 10,000 रां होगोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना 10 नभेम्बरखौ नेबानो जाबाय। जाय बिथांमोना आसाम अरुणोदय 2.0 एप्लाइ खालामदोंमोन नोंथाङा 10 तारिखै आसाम अरुणोदयनि रांखौ मोननो हासिगोन। आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो शेयार खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।